সভানি বিরোধী দলনি নেতা একেবারে এলওপি শ্রী সার্বনিবেশ দেববর্মা এবং পাঁচজন ভাই বাজার যত ইএম সিএম সহ বড় গাড়ি নরম বিমানা চিনি পান্ডাব চিনি যত এমএলএ তঙ্গ যত এমডিসি চিনি টিপ্রামথানি गोबां आदमरक ते भाई बाजारजाक अ धनपुर कन्स्टिट्युएन्सिनि जत बुबाग्रानि सभा खायनाय दं आं बालायखेनो हामबाय हेगो हामजा बुंजाफारो जों दिनै सानसानि अ नांगौमानि जे कक्सा पान्डा पान्डाव जिरि गोबां लिडार्स गोबां कक सालाखा नरक आ कक नो गाहाम के खाव चबै तिनि बोसोरनि सामुंनो जों गाहाम खायै जों खायनाय बागै मा साइटआव गायनाय दिनै जों जागा सुदु बक्तिता लेक्चार सिबि जों खोनाया जों उरां रोसामुं खोनाथाव दिनै बुकु रुबि मुराशी ते बुकु स्वर्गश्री देबबर्मा रत्न अजागा रोसामुं ककथाय गाहाम बाय रामजाकनि ककथाय बाय बिनि दरनर लबि रोसामै खोनादों पुइलाचिनि बुकु रुबि मुराशी रोजाफ्रु नरक खोना खरां बाय खरां मानजु लायखांगे रोसामुं मुइ थांगो याक बाय याक लौलायै याफै थानसाखौ खायहिंगांगे मोसामुं मुइ थांगो आव ताकुरो आब्रनो आव बुकुरो खायदि जों जत खरां बिसालायनाय खरां बाय खरां मानजुलायनाय याक बाय याक मानजुबै अ धनपुरो जों जे साखायफोराव बीजेपी नो मेचेनाय आ खरां जों जत मानजुलायनाय अ याक बाय याक नो जों मानलायनाय ताकुरो बुकुरो बोली बोलेचिनि बुकुक स्वर्गश्री रोजाफायखा बेलायखेनो खरां गोदैबाय तामो हिनि रोजाबखा जे जराले ताबु गलायाखो विधानसभा लाई थाका थिनो अजागा प्रतिमा भूमि रिजेन रिमानि परे देवाइसा बाय इलेक्शन नानि थांगिखो बिनि रोजामुंनि कक थायबाय अजागानि जे सिचुएशन जे बाय इलेक्शन नानि थांगिखो आबो बेलायखेनो मिनिजा नों अल उमरंगै थांगै जरालाय बायबायै मुक्ति सकलै काबै कुनो लांगला अ जरा 5 तारिख फाइट दङ अ ज 5 तारिखनि दिनाव जों जत दनपुरनि जे टिप्रा सरक जों अनो प्रमाण खायनाय जों से नीति निर्धारण खायनाय बोसोरनि सालक अ कन्स्टिट्युएन्सिआव साबा एमएलए जानाय साबा एमएलए जाया आबो जों टिप्रा बता खायनाय जे बुबाग्रानि वारियर जक आबो थि खायनाय दाबो बुङो कारण नरक जिनिसलाय देबो साबिमानो अ धनपुर आमचायो लाई थांनाय 25 বছর সিপিএম नि आमालो मानिक सरकार अजागानि मुख्यमंत्री तमानि ताना 20 বছর धनपुर केन्द्रनि मुख्यमंत्री दिनै जों मोहनबुक आरनि ब्लकनि सिमि दिनै जों दैवा दल फायनायनि बागै जे लामा जों इउज खायथायगा आ लामानि अवस्था जों नुबै गाहामखायनो सायबारो जे दिनै टिप्रा सरकनि आमचायनि लामा नंगाय बम हाइवे तनि आबो जों स्राय के नुखादा कुनो नुगुरो बनो गारिबो 2018 नि सिमि दिनै 2023 चलिनि दङ त्रिपुरा हाव बीजेपी नि जे सरकार चालकनि दंमानि चलिनि दंमानि केन्द्रआव बीजेपी सरकार राज्यआव बीजेपी सरकार तफानो चिनि धनपुरनि बासिरकनि कपाल हामियानो हामिया ताबु पर्यन्त अ धनपुर आमचायनि लामा दै कारेन्ट बेबाग जागायाव प्रब्लेम बेबाग चिनि टिप्रा आमचाय जे एडिसि आमचायाव गेनो लामा दै कारेन्टनि प्रब्लेम गै दङ दा गुरुफोर जोंबो बेबाग दं सायनो आबुनि बागै जों जत थानसामा थांलायनाय जों जत याक बाय याक मारावलायनाय जों जरालाय थुलै काबैलाया जों बोसोरगां 5 तारिखआव चिनि बाय इलेक्शन कायसा सुबर्ण सुजुग फायजा अ सुजुगाव जों प्रमाण खायनाय जे
जों दनपुरबासि जों बर' दिग दिन खायनाय जोंसे डिसाइड खायनाय अ जागानि एमएलए साबो बुंनाय दिनै नगो 2023 इलेक्शनाव प्रतिमा भौमिक मात्र 19,166 মতো ভোট মান খাবো অ জাগানি সিপিএম नि जे कौशिक बसुमानखा प्राय 15,600 सामथिं सिनी अमिय बाबू बसुमानखा 8,600 सामथिं और दुईटानो जुग खालायगा हकाय सिनी प्राय 24,200 मतो भोट फायो के प्रतिमा भौमिक मिसलादे बिसोर भोट गोबां प्राय 5,000 भोट गोबां 5,000 सोलायबान गोबां भोट जों बिरोधी दल जों मानजा ताकुरो बुकुरो जों त्रिपुरा राज्यआव त्रिपुरानि एसेम्बलिआव जों दाबो प्रधान बिरोधी दल त्रिपुराआव 13 जन एमएलए तिनि बिरोधी दल नेताफोरा आसुदा जों बिरोधी दल नङै जों कुनु दिनाव बीजेपी नो सापर्ट खायो बीजेपी नो भोट रेडी हुनि सावैमे ताकुरो बुकुरो ते साव साग्रा आबनि बागै फाइदि दरनो कमान कजानि मुचुबो बोसोकांनि सालो सिनि त्रिपुराआव था नगरनि एमएलए गैथानो सिनि त्रिपुराआव थानि गोबांना एमएलए एलओपी सिनि ईएम सीएम एमडीसी बेबा अ दनपुर दिदि नजर दिबै नरनो जों जुवा सुख्लायनाय ते नरनि लगे दंनाय ते अ हल दिनि आमसुक मात्र बरक फायै अ सिनि 10टा मात्र बिसि अ 10टा बिसियो प्राय 14,000 सिनि भोटार अ 14,000 भोटारनि बिसिङो जों प्राय 12,000 भोटार 5 तारिखआव भोट दिबै जों अदानि बिजेपि नो प्रमाण खालामनाय जे जों सिनि बुबाग्रानि वारियर्स बुबाग्रानि जे सेंग्रानो बोसोरगोराखै फान दं बोसोरगोराखै जों थानसा दंनान आबो जों कामखै खुरुबायनाय बिनि नर लुगैमानखोना सिनाव दगा सिनि लिडार्स त्रिपुरा मथारि जत लिडार्स त्रिपुरा हानि जत दिनि अर फाइ सफायदा नंनि दनपुर सीएम के जबै एलओपी থেকে থেকে শুধু চেয়ারম্যান বাই সিনি প্রেসিডেন্ট বরক ফাইমালিয়া বরক নেক্সট টাইম फायनाय ते चुंगो जेबाबे दायित्व बागै रिजाखा जों आ दायित्व जों फुलफिल खायनाय प्रत्येक बिसियो जों खरकसा एमएलए खरकसा ईएम खरकसा एमडीसी के बागजा आबरो बाय जों दिनि कक सानाय जानजानि बिसिनि लुपुराव बाय जों ओभार टेलिफोन मोबाइल बान कक सालायाखै बोसोकांनि सामुनो जों बायकै खायनाय आबरो जों कक जाबलायनाय आंगानि कक आसो अब्लाबो थांलिया दाखुर बुंग्राव वान सुपादि जों बोसोकांनि सालाव सिनि बुबाग्रानो लगिरि गाखै सिनि त्रिपुरासारकनि जे मानथाय सथाय सिनि जे थिनांगो जों जे हाव गुसुं गुसुं दंबाय थानानै सिनि जे कालचार सिनि रोजाबुं रोजाबुं जों थानसाखै खालामै गोथांखै खालामन गारनाय ओंखायनो अदफाव बाजिनाय आबुनि बागैनो जों थानसा दंनायनि नांगौ अ थानसानि मारिनो दिनैनि अ अल्लक सभा अ थानसानि बिसिगिनो सिनि बोसोकांनि सामुं जों जेजिनाय दै सुरु खालायनाय आमसुं मुंसिखौ गोदोनो हामबाय खुलुमबाय।